दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों गासै आसाम नाङै महकुमा थाखोआव डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावहाय जे फोर्थ माने रोड मार्च बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जे बेवहाय मोनसे थाबायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनै पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बेवहाय मोनब्रै आन्सलिक फारियै बासबारि काजिगाव मंलाजरा थिपकाइनि हांख्रायनाय बायदियै नैबे मंलाजरा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय फ्राय गासै 3 किल'मिटारसो फ्राम जोङो बे रिलि हाबाफारिखौ दासो एसे सिगाङाव मावफुंबाय। दा बे हाबाफारिखौ लानायनि जोंनि गुबै आरो गाहाय थांखियानो जाहैबाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ लानानै जे मोनसे सिमां नुदोंमोन। दा बड'फानि जे सानस्रि आरो सान्थौ जे बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै दानाय 1 नाम्बार बे थांखिखौ लानानै जोङो दिनैनि जे नैबे रोड मार्च हाबाफारिखौ लानाय जादों। आरो नैथियाव जे बड'फाया जे बुंदोंमोन मोनसे स्ल'गान लिभ एन्ड लेट लिभ, जे थां आरो थांनानै थानो हो। जों मिथिगौ जोंनि बिटिआरजों लोगोसे आसामावहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माखासे गोग्लैसोनाय जाथि जनगोष्ठी जों जिहेतु बेवहाय जयैनो रायजो जायो। दा बै गोग्लैसोनाय जाथि जनगोष्ठीखौबो जोङो बर' हिसाबै बिग ब्रादारनि मोनसे बिफावखौ लानानै बिथांमोननि जे सोलोंथाइ, समाज बेबस्था, रांखान्थि गुबुन गुबुन बिथिङाव जे गोजोनै आरो खौसेयै जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जे स्ल'गानाव जों होदों बर्डर्स अफ द वर्ल्ड इउनाइट, जे बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ। बियो जाय जेरावखि थाया मानो, हमना ला जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बा गुबुन गुबुन रायजोआव थानाय गासै बर'फोरा खौसे जानानै जे जोङो मा जातीयताबादि नेसनेलिज्म जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमु बे बिथिङावहाय जेन' ज' जानायनि गेजेरजोंहाय जों बर' जाथिखौ मोनसे बिश्व दरबाराव मोनसे माने हारि हिसाबै गायसननो थाखाय जोङो दिनैनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव दिनै सारा आसाम नाङै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसेयै जे जोंनि वेल विशार बर'नि गुबुन गुबुन माहारियारि दल संगठनफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। फ्राय 40,000नि बांसिन गुबुन गुबुन जायगायावहाय नैबे हाबाफारियाव बाहागो लानाय जादों। दिनै पर्बतजरा महकुमानि बेन्दोङाव बेवहाय गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा मोनब्रै दख'रा आफाद बासबारि, काजिगाव, मंलाजरा थिपकाइजों लोगोसे पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लादों। आरो बिनि अनगायैबो बर' समाजनिफ्राय बेवहाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों। बेबायदिनो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों आरो गोबां माने खोब मैखोमै बेवहाय बाहागो लानानै हाबाफारिखौ ओंथि गोनाङै जाफुंसार होदों दिनैहाय।